Ani khorang khanai tongnai o Tripura hasteni khajani thakte busong okra sakra tei aboni lekhai hamaya phano musungo tiring bisi ketal tei haikaba Ingrezi bisi ketalni jotono ani khani hamchangma tei siba yaparo जों दिनै o jaga ringmani hingkai sini uddesho hingka abono TSF ni wngoi je 8 तारिख January 2021 je Madobari Chowmonigo जों Black Day observation खायना थांदोंमोन कसम साल हिसाबै आबनि बागै Tripura हास्टेनि जत परि दंनाय तै चाकरि खायथंनाय गृहस्थी खायथंनाय तै Tripura साना हामजांनाय दखाना हामजांनाय खाजानि ताखतै बुकसंनो कबना मुसुङो आ सालो जतन आरो फाइनानि बागै जों तामनि बागै आ सालो जों कसम साल हायकाबा ब्लेक डे नि पालनाया थांनि दं नरक काहामखानि सिवो नरक साइमानो थांनाय बिसिवो 8 जानुवारि 2019 जे CAB no जों कासना थांदिनि आ जागा चिनि परि दंनाय तै सिगला Tripura सा र खरगदक आबा हायके पुलिसनि गुलिबाय सागो दुखुमान बायखा आबनि बागै जों आ सालनो जों चिनि TSF नि केलेन्डाराव जों नाहारका जों आ साल फाइब्रुम जों कसम साल हिसाबै हायकाबा ब्लेक डे हिसाबै जों पालना थांनि दङ तेबो कयम सुङो तेबो साइमान नाम सुङो जों जतखन जे चिनि CA अबनो o आइनो जों रिमुभ खायासा जरा TSF आन्दोलन खायथांनाय तै जों नेसुबाय खालायै चिनि आबो सुप्रीम कोर्ट जे केस चलि दंमोन जों आ केस बो सापर्ट खालायै जों रयल खायना थांनानै आबा हायकेनो आ सालो जे 8 जानुवारि 2021 गोबांमा पलिटिकल थोंग्रों लिडार तै विभिन्न पलिटिकल नि लिडार जों लिंगो तै NGO रावनो लिंगो आबनि बागै जत Tripura सा तै चिनि खुंथाय बारना हामजानाय रावनो जों कयना मुसुङो आ सालो जोङै बाक्सा पाल बाक्सा फायनायनि बागै